समाव सौफैदों बे जोंनि भारतनि बे जाहैबाय मोनसे जोंनि जे सोदोमस्रि आरो जों जि हारिमु इसोरखौ फोथायनाय बेखौ लानानै महालयाखौ मोनसे मा होनो स्पेशल दिन बिसेस दिन हिसाबै लानाय जायो आरो बे खालि बिमा पार्बतीया बिमा दुर्गाया जोंनि बे माने बुहुमाव आगान होफैयो माने जायगानिफ्राय जोंनि बिनि गाज्रि सक्ति गाज्रि गोहो इनाय अनागार बेफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय आरोखि ओंखायनो बे जाहाथे बिमा पार्बतीनि जि थांखि बे जाहाथे जाफुंसारो आरो जोंनि गासिबो गाज्रि आरो जोंखौ फोजोबस्रांनो नागिरनाय जिखुनु सक्तिया जाहाथे जोबस्रांनानै जों अरायबो जाहाथे रैखाथि मोननो हायो आलो गोजोनै अनलायनायनि गेजेरजों जोंनि जिउखौ दैदेननो हायो बिनि थाखाय जोङो बोर बिनानै महालयायाव बयबो जों बेबायदि माने गावबा गाव नियम खान्थिजों फालियो आरो जोंनि बर'फोरनि ब्रह्म धोरोमनि खान्थि बायदियै जग्य आहुतिनि गेजेरजों बे महालयाखौ फालियो आरो बेवहाय नुफैनानै गाजा गोमजा बयबो इसिबां बे मोनसे माने धोरोमारि फोथायथिखौ लाखिनानै आरो जोंनि सभ्यता संस्कृति बेखौ लाखिनानै जेखौ खालामदों बेखौ आं बेवहाय नुफैनानै जोबोद मोजां मोनदों आङो बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरदों आरो मिजिं थिदों जि मोनसे मिजिंजों बेवहाय आर'ज गाबदों बे बयनिबो गावबा गावनि गोसोनि साननाया जाफुंसारगोन ना सिक्स सिडुलाथ' मा होनो जोंनि बड'लेण्डआ आरोखि बिसेस करि बड'लेण्डआव जोंहा पन्सायतनि सोलाय VCDC दङ पन्सायती रायजो बेबस्थाया जोंनाव दङ नाथाय VCDCनि दारै बियो जागोन दा ओंखायनो आथिखालाव जि माने सोलिबाय थादों बे जाहैबाय आसामाव सिक्स सिडुल एरियाखौ नागारनानै जे बेवहाय गोदानै एसेम्बलि समष्टि जानाय लेखा बेवहाय सरकारा जाहाथे गासैबो गाव पन्सायतआ गामि पन्सायतआ आन्चलिक पन्सायतआ मोनसे माने MLA समष्टिनि सिङावनो जाहाथे जायो ओमफ्राय मोनसे ब्लकफ्राबो लेटें पेटें बबेथिंबा एसे खावसे पन्सायत बबेथिंबा खावसे पन्सायत जायाजासे मोनसे समष्टियाव जाहाथे माने ब्लकफ्रा जायो बे हिसाबै बेखौ दाफामफिननो आसाम सरकारा दा लादों बियो नाथाय बड'लेण्डनि खोथा बड'लेण्डआव पन्सायत गैया आरो पन्सायत दाफामनायनि जोंहा जेबो दा माबा गैथ'वा बड'लेण्ड सरकारा गावहानो गोहो दं जोंनि PNRD डिपार्टमेन्टआव बियो मोनसे ट्रेन्सफार साबजेक्ट भारत संबिजितनि 7थि सिडुलनि गेजेरजों बे गोहोखौ बड'लेण्डआ मोनदों बड'लेण्डआ गावनि सुबिदा बायदियै ब्लकखौ दाफामनो हागोन गावनि सुबिदा बायदियै VCDCखौ दानो हागोन आरो बड'लेण्डआ MLA फोरखौ गुरुत्व होगोन ना MCLA समष्टिखौ गुरुत्व होगोन बेखौ बड'लेण्डआ गावनो थांखि लानो हागोन ओंखायनो बड'लेण्डआ जोंना बिसोरजोंनो जाफायो होननानै मावोबा मावनो हायो आरो जुदि सानो नङा जोंहा बड'लेण्डआव जिहेतु MCLA दं ओंखायनो MCLA समष्टिफोरखौ नायनानैसो सुबिदा जाथावथाव रायजो राजानि जोङो ब्लकखौ दानांगौ होननानै जुदि थांखि लायो अब्ला बे मथे दानो हायो जुदि दाया होमब्लाबो जेबो बुंनांगौ गैया बे जाहैबाय बड'लेण्ड सरकारनि गावनि नोजोर जे जोंनो दिनैनि दिनाव ब्लकखौ दाफामफिननांगौ ना दाफामफिननाङा दा जोङो VCDCखौ दाफामफिननांगौ ना दाफामफिननाङा आसाम सरकारा जि लादों बेखौनो जोङो मानिनानै सोलिनो ना बड'लेण्ड सरकारा हारसिङै बड'लेण्डनि सुबिदा जाथावथावै माने थांखि लानानै माबायदि रोखोमनि ब्लकफोरखौ जोङो बबे जायगायाव गायसनोबा बयनि थाखाय सुबिदा जागोन बेखौ नायो बे बड'लेण्डनि उदांस्रि दं बड'लेण्ड सरकारा बेवहाय आसाम सरकारा जेबो हस्तक्षेप खालामा आरो बे बिराद जारला आङो स्पिकार बर'फ्राथ' बेफोरखौ बुजिया दा स्पिकारा मोनसे संबिधानिक मासि माने संबिजिदारि मासि बे संबिजिदारि मासियाव जनाय लोगो लोगो बियो माने निउट्रेल जायो जेरै राष्ट्रपतिया संबिजिदारि मासि बेबायदिनो नोङो माने मा होनो गभर्नरा संबिजिदारि मासि नोङो जास्टिसफ्रा संबिजिदारि मासि बिजिरगिरिफ्रा आरो स्पिकाराबो संबिजिदारि मासि जोङो खुनु राजखान्थि हान्जानि मिथिङाव थानो हाया राजखान्थि सावरायनायाव जोङो थानो हाया दा बड'लेण्डआव BTCनि इलेक्सना जिहेतु फैथारगौ नालाय बयनावबो खालि इलेक्सनल' फैबाय थाबाय आरो बेखौ लानानैनो जिहेतु बायदिसिना राजखान्थि हान्जाया गावबा गाव दा रिहार्सल होगासिनो दङ बे बेलायाव BJPआबो दाख्लै मानाव गेदेर चिफ मिनिस्टारा फोसावबाय जे जों BJPआबो हारसिङै बेवहाय इलेक्सन गेलेगोन ओंखायनो बयबो साखा फारा जानांगौ बेखौ जानाय लोगो लोगो बायदिसिना बयबो एनालाइसिस खालामबाय आरो बे एनालाइसिसआव UPPL जाबा सोर जागोन बेयावथ' मानाव गेदेर प्रमद बर' दं BPF जाबा सोर जागोन मानाव गेदेर हाग्रामा महिलारि दं BJP जाबा सोर जागोनलै
साला बे बिस्वजितआनो जानो हागौलै माने आंखौबो ओरैनो नाम लालाबायनानै रायलायबाय थानायाव बे बाथ्राफ्रा फैदों खौरां बिलाइनि बाथ्रा मानसिनि एनालाइसिस इलेक्सनाव आंहा बेक्तिगत जेबो गैया आरो दाथ' आंखौ चिफ मिनिस्टार जानो हागौ होननानै होगासिनो दं पेपाराव जे माने दानि गिबि मन्थ्रिया जुदि माने गोजौआव सेन्ट्रेलाव थाङोब्ला आसामनि गिबि मन्थ्रिया सोर सोर जानो हागौ दा बेवहाय साब्रै साबा मानसिनि गेजेराव बिस्वजित दैमारियाबो आसामनि गिबि मन्थ्रि जानांगौ आरो बेबायदि सोंबाय थानोसैलाय आंखौ दा नामा ओंखारलायबाय दा बेफोर जेबो नङा मानसिफ्रा सावरायो जे मा जानो हागौ मा जानो हाया गावबा गाव जेखौ साननो हायो बेखौ लानानै खालामो आंनि फारसेनिफ्राय बेक्तिगत आंहा जेबो गैया आरो आं लुबैयो जायखि पार्टियानो सरकार जाया बियो सुबुंनि मोजांनि थाखाय हादोरनि मोजांनि थाखाय खामानि मावलांबाय थाबानो जाबाय